आं फागला आं जावलिया प्रमद बर' सारनि हिन्जावा रायजो राजाफोरनि थाखाजोंसो फिल्म इन्डास्ट्रि बानायदों जानो हागौ नाथाय एम राकेश ब्रह्मआ गावनो पार्सनेल गावनि व्यक्तिगत थाखा गारनानै गोदान गोदान बर' फिल्म दिहुननाय माबायदि राकेश ब्रह्मनि गोदान गोदान मुभि बेखौ एसे नायलां गावजों गाव पार्टी सोलायनाय पार्टी जयेन जानाय बेसेबां खोनासंबावनो बेसेबां नायबावनो राकेश ब्रह्मनि गोदान गोदान मुभिखौनो नायलांदो जोंनि बर'फोर साफ्रोमखौबो जोङो गफुरनिफ्राय जोंनि दन्थिनि समस्थियाव हाबनाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाखौ जोङो बिजेपि दोलोआव भट होनो जों खावलायगोन जोंनि बर' हारिनि जायफोर राजखान्थि हान्जायाव दं आन्दायनाय नुबाय सानफ्रोमबो बर'फोरनि जौगानाय बा बिटिसि बिटिआरनि जौगानाय बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि माबा मोनसे खामानि मावनो आन्दायनाय नुहुरदों सोरांबानो जयेन दम दंबा साफा सानै थिफुलाफ्रा बुं बिटिसि बिटिआराव बिजेपि आरो कंग्रेस स्ट्रं दलफ्रा मानो बाहागो लाफैदों जायफोर साफा सानै थिफुला गोदानै जोनोम मोननाय एपिपि हान्जानि सायाव बर'फोरनि खौसेखौ गावस्राहोनो थाखाय गोदानै जोनोम मोननाय राजखान्थिनि सायाव फंफा फंनै बुङो बर'फोरनि गुलाय गुजायखौ नुनानै गोदानै जोनोम मोननाय एपिपि हान्जाया बर'फोरखौ खौसे खालायनो जायफोर बिटिसि बिटिआराव स्ट्रं दलफ्रा जायफोर बेसेबांबा बोसोर बर'फोरनि जौगानांगौ बर'फोरनि खौसेखौ जाय दलफ्रा नासयबोदोंमोन दा बै दलफ्रासो बिटिसि बिटिआराव बाहागो लाफैदों दम दंबा बे स्ट्रं दलफोरनि सायाव बाथ्रा बुं साफा सानै थिफुलाफ्रा भिडिअनि फुटेजखौ एसे नायलां नों आं सानफ्रामबो जयेन जानाय बैखौ आं आरो आंखौ सोरखौबा गावजों गाव आसि थुलायनानै बुंनाय बाथ्राखौ बेसेबां बुंबाय थानो नांगौबा राकेश ब्रह्मनि माखासे गोदान फिल्मफोरखौ बा राकेश ब्रह्मनि गोदान मुभिखौ एसे नायलांदो बहुत माने कान्दा उलाई आसे बिराट कान्दी आसो अंतरतो मोर फागला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया आंथ' मिथिनो मोनदों नोङो सानसे समाव क्लास 9 आव फरायबा मानसिफोरनि बोरमाखौ खावनानै जानानै बुजानानै नोङो खारनानै गुवाहाटीयाव थाहैदों आं फागला आं जावलिया गासिबखौबो जेलाव सोनायनि बेबस्था लानोसै एसपि बाक्सानि बे बिथाङा केस रेजिस्टारखौ लागोन होननानै बुंखादों आरो जायफ्रा बेबायदि गाज्रि खामानि मावदों जेलनि ओंखाम जाहैनांगोन गाबोन समफोर एकदमबारे निश्चित रैखा देखा हागौ আজি বিটিসি সরকারের পৰা এই আমার বিটিসি সরকারের পৰা আমি খুব মৰমৰে এই হৰিণা কালাৰৰ ছাগলী তোমাক প্ৰদান কৰা হল যাতে তুমি সেই ছাগলীটো এটাৰ পৰা 1000 লৈ লৈ যায় আৰু যেন মই তোমাৰ ঘৰত যায় একেবাৰে 1000 টা আৰু বেলেগকে মানে ছাগলী দিব পাৰো সেই আখাৰে তোমাক আজি গোটাই দিয়া হল आया मा जाखो दे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो दे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एलफाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एलफाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आया मा जाखो दे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो दे फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला आं नङा फाग्ला नङा जावलिया आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला
गोसाई मानो थेवबो अराय जिउआ हांमा सुयो मायानि रिबिनायखौ गोसो बायनानै सिमां नुयो मुलुगाव आन्दायबायनानै सानसेदि सम सफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन अबिरामनि थाइ सिबदावनाय बै नुथायखौ नोंसोर दिनै गोसोखां गोरबो सोमखिखांहोनाय भुलगानि बै अम्बानि बर' आइजोनि महर मुस्रिखौ नोंसोर बावनानै थांबाय नोंसोर गोसोखां हारि आरो हादरनि रैखाथि आरो जौगाथायनि जिउ बाउसोमलांग्रा नोंसोर बावनानै थानो सानदों दिनै दंमोन जोंहा फै
फैदोंमोन गोदान सुबुं महर लानानै हारि अनसुला हादोर अनसुला समाज सिबिसुला उदांस्रि हास्थायसुला नाथाय दिनै बिसोर गैलिया बर' हारिनिफ्राय आनजायलांबाय गोसोखांदों दिनै बड'फानि मुस्रिखावनायखौ गोसोखांदों दिनै बड'फानि मुस्रिखावनायखौ जांख्रिखां बर' हारि जांख्रिखां बर' माहारि जांख्रिखां वेलकाम रिभलिउसन दिनै बर' हारिनि गेजेराव गोदान सुबुं जोनोम थान्दैनि नाजानायाव फांसे गेरेमसा बिफां महर मोनदों। बे गेरेमसा बिफांखौ गुनजेरा अरखोमा लांनो नागिरदों। बबेखानि बे गेरेमसा दंफांखौ बबेबा खनानिफ्राय बारबोनाय गिलु बालु बारहुंखाया बुफायलाङोब्ला नोंसोर हमथानो हागोन ना? दिनै बर' हारिनि गेजेराव बर' समाजाव गुबुंले सावगारि नुजाथिनो नागिरदों। बै आइजोनि खाफालनि सिन्दुरा बेसेबांबा मिनि बाला बाला, नाथाय बै आइजोनि खाफालनि सिन्दुरा गोसोम जोमैजों खोबफब जानाय खोमसि दमसि न'खराव मेगन मोदै हुगारनांनाय। बे आइजोफ्रा सोरमोन? बर'निमोन। नोंसोर बिसोरखौ दाबो सिनायगौ दा? मिथिगौ दा? फैसालियाव गोमो-गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन। फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायो
खैदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबो सानजाहा आलायारन hali daw bilangba pere siki dia bidesh bai sena paisaliyo khamsiya gemerlangba failau bikhaya khamsi horni una sanjai khedangni गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबो सानजाहा आलायारन बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया नागारनानै अन्नाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउदियाखौ हारसिङै गोदाव सोराव जोनोमखुरि नागारनानै अन्नाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउदियाखौ हारसिङै गोदाव सोराव बे संसारा गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया
नेवसि गारजोब्बाय नोंनि दुखुथिया बर' बिमा गोथार अननाय जोनोम होनाय नोंनि बोसोन नोंनि कामनांनाय सोरबा जाबाय दावखा दंदा सोरबा जाबाय सिखा बाजै समायना दावराय समायना दावराय नेवसि गारजोब्बाय नोंनि दुखुथिया बर' बिमा नोंनि अननाय जोनोम होनाय नोंनि बोसोन नोंनि कामनांनाय सोरबा जाबाय दावखा दंना सोरबा जाबाय सिखा बाजै समायना दावराय समायना दावराय जोनोम होनाय बर' फिसाफ्रा गोजा थैजोंसो आबिर गेलेबाय गोदान रायजो सोरजिनाय गोथार सानस्रिफ्रा समनि उनाव सम गाखोमोर जाबाय समायना रमायना मिथिंगा रायजोआ मानसिनि थैजोंसो गोजा जाहांबाय
बिबार बार गेवलां गेवथां बिरगोस्रि हाजोआव मा एसे हायना गोनां आगर एरफबनाय बै हाजोआव बिबार बार गेवलां गेवथां